Hey guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। नै लोगोफोर दायो जोङो गहपुर स्टेशनाव थांनो नागिरदों आरोना। माने आलासि फैदों जोंहा नै बालिपारानि। इसोरखौ दोनहैनो ओंखारबाय जोङो। जोङो नङा आरो आङो। आं दिनैनो ओंखारबाय नै थांसै दायो। नायलांबाय थादो अब्ला। नै लोगोफोर स्टेशन मोनबाय जोङो ओंखारबाय दायो ट्रेन नेनोसै दायो टिकेट लानोसै आरोना बारा मानसि गैया टाइमाबो जायाखै नालाय गोजौआव फै ट्रेन फैनायनि टाइमानो जायाखै हो बिसोरबो फट' खेबदोंमोन फैदाजोबोमोन थाबा खनसे बेयाव नङा बालिपारायावसो नै जों ट्रेन फैनायनि टाइम जायाखै आरोना जों बहुत एडभान्स मोनफैबाय बेनिखाय जों दसे नेयावनो गाखोनानै फटक लानोसै आरो आयौ गिला गियो लिसु फानदों बेनि गाहायाव नै लिसुआ मोनाखैनो नायलाय गोथां गोथांसो बेयावसो थान्दा बार नांदों नायलाय नै दसे बार जानो फैबाय जों गोजौआव नै लोगोफोर ट्रेना फैथ'वाखै आरोना ओमफ्राय आङो नै गोजौआव दलङाव दसे गाखोफैबाय गाहायाव जिरायबाय थानो बानानै औ एरे बिसोर गाखोनो बाबायनो बिमा फिसा सानदों गाखोनो बाबायनो ओमफ्राय आं हारसिं गाखोबोबाय नै जोंनि गहपुर स्टेशन आरोना इयो लोगोफोर बारा मानसि गैया टाइम जायैखाय फैथ'वाखै आरो नै जि गरमखा आयौ बे गोजौआवसो बार नांदों आरोना जि मोजां बार नांदों बेयाव गाहायाव जिरायबाय थानो बानानै आङो गोजौआव फैबाय आरोना लोगोफोर नै आयै आयै बेयावसो मोजांथार थान्दा दानो नै ओइथिं आरोना नेलायगासिनो मानसिफोरा आं बायोलै बारा जबाय थानो दसे जिरायहैनोसै मेंबाय बैयाव जिरायनोसैथ' बैयाव दसे ना ओइ नै बिसोरो गाखोनो बानानै गाखोआसै गाखोलानो बिसोरो मेंनाय मोनबायनो
मालायथिं ए थ' जिरायनोसै थ'दो ड्राइभारा मा हा हा माबा जायाखै दां टाइम जायाखै दां लालाय होनदों माखौ जानो जिरायनानै जाबाय थानोसै पानी बटल আছে 10 টকীয়া দিয়কচোন এটা চোৱাই নাই বেলেগ নাই নেকি এইটো मोनसे गैया नामा जिं जिंखौ जासै बेखौनो मोनलाबाय थायो बेलेग जानाय नायदो जिंखौ जाबाय थायोना ini godi godiयालाय ना itu पियाज हो नेকি बुट है जेने का पेकेट ग्रीन मोटर राखेन है ता हां itu aru nah barang itu gitu Saya nama bos dulu beda beda. Ngelam ya. Itu udah muda, ile tangannya stop nana dong. Mau di stop nana mereka. Ada apa lagi? Tuh aja. Jadi sendangnya. Jadi tuh ya kencang orang kasutnya nggak ada. Sip. Mela gitu sih. लामाया जों दहाय हायनाया बैथिंनियावनो दङ माहाय बै ट्रेन माबानिफ्राय लामानिफ्राय ससे थांनानै इथिं ओरै हाबसननाय लामा फिसा दङ खथ्थाय फिसा ओरैनो पाक्का लामा नङा आरो गोदोर नङा फिसा गुदुं बायदि इथिं हाबसननांगौ माबे ए कासाबादामसो कासाबादाम हिनजाव लामा जि आराम दुदुं सैमाया नालाय Casa Baram dari sekarang kita. Jangan jauh, kalau tebar ada. Gerli bedi popcorn kan sampai ada kan? Saya tinggal itu. Bahkan bukan kita itu. Kan pasang di kerja nanti pas kalau macam ni. Malah kan ya ambil bedananya macam. Ayo cuma sama mana. Suntik itu mari bukan sana. Suntik apa sih? Aku gaji keluar kada lah. Suntik keluar aku kata ya. Saya mani aku kena lah keluar aku sampai sana. Jimmy. Kau kacau boleh mana macam? Ya kenapa nanya? Ada kita. Kau jangan mas sudah. Nih badan jalan sih. Nih tren siapa biar? Sulit kakak yoga kalau ada orang kakak kalau ada. Birat masih sampai ada lalu apa? Saya kakak pun menaik senglah kemana? 12:35 यावनो जोंनि मानसि थानायावनो फै गस्लाया अबेया नैलाय नै
เป็นมันสมัยในเทรนफैबाय आरो ना लोगोफोर नै थांसिगोन दायो नैयाव खालि नैयाव दे थां दे थांबाय आरो ना नै दे थां दे मानसि बिरथारना नैयाव जिराय मोनबाय आरो ना ओइ दे थांदो दै सुलेखा दै थांदो दे आरो मामायालाय ओइथिं थांदो हो आं थाङा आयु नोंसो नायाखैनो आङो आं थाङा इसोरखौसो दोननो फैदों नोंसोरनि नामा औ नोंलाय मा थांगोन बा मा लायनोहाय दे थांदो दै आं थांसै थां दे दे खारबाय आरो ना लोगोफोर ट्रेना लोगोफोर आलासिफोराबो थांबाय आरो ना ओमफ्राय आंबो न'आव थांफिननोसै बेनिफ्राय आङो भिडिअखौ गोलाव खालामला लोगोफोर मानो होनबा आङो गारि सालायनोसै नालाय ओमफ्राय गारि सालायबा केमेरा हमनोबो दिगदार जायो नालाय बेनिखायनो आङो भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनाय जाबाय आरो अब्ला बाय बाय थांबाय थानोसै आं दायो न'आव